Ôi, để đi lấy. Đi lên. Apa? Anu bisa nanggung Malaysia. Fैसा? जेब्लाबो फैसा नांगौ मा खालामनांगौ नों फैसाखौ? Kali sencelo. Ibarat je pemica. An dinina harus dana nangterko. Bawa bisa. Ada, मा जादों? माखौ बेसेबां गाबख्राबाय थादो? नायनायाखै फैसा एसे बिदों फैसाखौनो हरा बियो. नोंनो फैसासो नांगौ? र' बिदिब्ला आं लायनि। न' फैसाया। Akhi, nang besi nang sendiri. नङा माथो आङो। Neng, burai. जानला मोनला बाहायनाङा आरो फैसाया। थुदा आफा ओंखाम जाहैनोसै। फिसा? फैसाखौ मानो जानला मानला हरबाय दों नोङो? जेबो नङा दे आफा। फैदो ओंखाम जाहैनोसै। औ थौग्रोलाय। नायनि दे नोंलाय। फैबानो जाबाय। Besarnya gila जाबा kamu. Sorry. Tuh moनबाय नामा? Hey, मा सानो नों इफोरखौ? Excuse me जारो? हायोब्ला मुंखौ खोन्थानो हागोन ना? आंनि मुङा सनि। अन्नानै फन नाम्बारखौ हरनो हागोन दा? phone number kata. Phone number. 80 Sampai itu. बा मालाय नोंनासो हेन्डसाम थारलै सेंग्राया मा बुंलाबायो नोंहासो मोनबाय मालाय जाम्बि सालाय बिदि सानो नामा नों Agai. Agai. Bayar dong, Kak. Agai. Ada? Ada. Nang माने एसेबां जौ लोङो? मानसिफोरा गाज्रि बुङोना? Badan iफोरखौ badan. Tension dong आंहा नै बेयाव tension. Please ada, बांद्राय लोंनाङा नों। लोगोफोरा आंनि सिगाङावसो बुङो। Tak berbak. Kita nang जेबो मिथिया। बेफोर आंनिसो गोसो। आंनि नों जेबो मिथिया बेफोरखौ। नों फरायनाय गथ' मोजाङै फरायग्रो। Hai, बुंबाबो बुजि मोना। नों उन्दुनानै थायो दां। हेलौ। आं बुंदों दाखालि दलङाव नाम्बार लानाया। देलाय बुंलाय। मा खालामदों? दं बिदिनो जिरायनानै। ए खबरा बोरै? मोजाङानो नोंनालाय? मोजांथ'। ओमफ्राय नोंनि मुङा मामोनलाय? आंनिया सोमखोर। मा खालामदों दा? जिरायना दं। आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंनि। सोंलाय? नोंना बयफ्रेन्ड दंना गैया? दा मानिथ' आं लाथ'वाखै बेफोरखौ। माने आं नोंखौ मोजां मोनबायमोन। मा? आं नोंखौ मोजां मोनबायमोन। आं दा जेबो बुंथ'नो हाया सोमखोर। आंनो साननैसो सम नांगोन। देला बेसेबां सम नांगौला नोंनि थाखाय आं नेना थागोन। औ दे। दे होमबा लाखिथ'नोसै। बाय। Woi, turun. Masalah dong lagi ada kubra. Turun. मा दादासो Oh, agak. फै जिराय फै Enggak, dong mana no? दङलाय दङ ओमफ्राय आबेखौ नुथारला माथो गामिफोरावबो ओंखारथारला नालाय फरायनायखौ दोनथ'नानै न'आवनो दंथ'यो दासान्दि ओमफ्राय आदाया मानो फैदोंमोन आं नोंदाखौसो सकथिं बेरायहैनो होननानै लिंनो फैदोंमोन आबे दंनायालाय न'आवनो दं लिंनानै दे
माथो रनजितसो मा खौरांमोन थ' थांनोसै जायगायाव दिनैबो थुदो बोरै दं बेयाव सिरि सिरि थु Wah bos, Prabu ketutuan. Sunilah bos, sempat ni girlfriend aku kasih dong. Hah, coba. Biang ni sih, laki bigo. Anghanin ada bos. Ang gigi sama dengan. Kumbang. Hah, kumbang. Wah, laki siapa bos Ruthong apa sih? Ruthong apa sih? Neu मा होन नोङो Ayo, mata जावलायबायसोलै बसनि सिखुंखायनो Wah, mas kok main asal dulu? Dale buah, kok bangunin enggak ya, Agi? मा दाबो सफैयाब्रा सनिया नों मा जाखो नोंसिनि लोगोफोरा आंखौ होसोगासिनो खैजोन बुरजाथार बिसोरथ' आंखौ गाग्लि गाग्लि होथारगोन जानाय नङा आंनि देहाया मा जानांखो जेबो नङा थांनांसिथ' नाथाय नों आंखौ थगायाथ' आं नोंनो खोथा होखाबाय नों आंनिखा सनिया Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take. Soniai? Oh Soniai, दै गिलाससे लाबोलाय आंनो औ आंनो लांगासिनो नों apa dia? Apa? मा जादों? आं देहाखौ बोरैबा मोनबाय थादोंलै सनियाय आं दाख्लैनिफ्रायनो बोरैबा जाबाय दोङो माथो खोन्थायाखै नों आफा होनदो डक्टराव थांनांगोन नोङो थौ नों दसेयाव रेस्ट लायदो माथो फनानो नाङा दानियावबो हेल' अ सन्थिया आरो थांगोन नामा नोंसानाव अ दे होमब्लालाय हेल' फंबाय नों अबाव दं अ आफाया माबा जादों नों फैनो हागोन नामा औ दे
फिसा आब' दै गिलास लाबलाय मानो फिसा फिसा Sompral, मा जादों? मानो सिरि? फंबाय, मा जादों आफाया? आब' आफानिया केन्सार जादों मा? फिसा आफा नोंसोरो मोजां मोजां सोलिना थानांगौ जाबाय बिनि नङा आफा आंनियाव आफाया दिनै जोबोर खुसि जागोन फंबाय अ फंबाय जाबाय खोमा आफा मा जाखो आफा नायना दा आफाया आफा आंखौ निमाहा होदो आफा आंखौ निमाहा होदो आफा आंखौ निमाहा होदो आफा आंखौ निमाहा होदो आफा